खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन आरो भिउवार्स लोगो नोंथांमोन। दिनै आं गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोना दिनै जा HSLC आनजादनि गिबि सान थामहिनबा दिनैनि सानाव जा इंराजि आयदा दंमोन बेखौ नोंथांमोना होबाय। आं आसा खालामदों गासैनिबो आनजादा मोजाङैनो जादों। आं बे भिडिअ नोंथांमोननो बेखौनो होनो नागिरदों दि दिनैनि जा इंराजि आयदा बे आयदायाव MCQआव माबायदि सोंथिफोर फैदों आरो बे सोंथिफोरनि राइट एन्सारा बबे जागोन बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांनो हायो आरो बबे एन्सारा बबे राइट जागोन दा बबे सोंथिनि फिननाया बबे जागोन बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों आबुङै मोननो हागोन। नोंथांमोना गावबा गावनि सोंथि बिलाइखौ बेखेवनानै नैबे सोंथिनि फिननायफोरजों गोरोबनानै नायनो हायो आरो एन्सारखौ बेसेबां मोनगोन MCQआव बेसेबां थाखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनो हायो। दा गोबाव खालामालासे आं भिडिअखौ बानायनो आवगायबाय। दा बेवहाय नोंथांमोननि बे सोंथि बिलाइया जाहैबाय नैबे बेवहाय कुइसन बुकलेटआव माने ABCD बायदि लिरनाय दङ। कुइसनफोरा उल्था उल्थि थानो हागौ, नाथाय कुइसनफोरा बेवहायनो थागोन, सोंथि बिलाइयावनो थागोन। नाम्बारफोरा एसे माने गोरोबनाय नङा, नोंथांमोना कुइसनखौ नायनानै मिलायना लाब्लानो जाहैबाय। दा बेवहाय 1 नाम्बाराव सोंदों। दा बेवहाय आं डाइरेक्टलि माने बेवहाय कुइसनफोरखौ फरायबाय थालिया, डाइरेक्ट माने एन्सारफोरखौ नोंथांमोना नैबे जा बेवहाय कालारिं नुदों, नोंथांमोना कालार होनाय मोनसे हाइलाइट नुदों, बेखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय। बेनो जाबाय राइट एन्सार। दा बेवहाय फार्स्ट कुइसननि फिननाया जाहैबाय नैबे विथ रेफारेन्स टु द बल पोएम चुज द स्टेटमेन्ट डेट कारेक्टलि आइडेन्टिफाइज द आन्डारलाइन वार्ड्स। दा नैयाव आन्डारलाइनाव जा होनाय दं नैबे जाबाय द बल पोएमनि। दा बेवहाय मोनसे आन्डारलाइन होनाय दं, मोनसे बाथ्रा लिरनाय दं, आई वुड नट इन्ट्रडिउस अन हिम। दा बे आन्डारलाइन जा होनाय दङ बे मा ओंथि बुजायदों बेवहाय बेखौ लिरनो होदों। दा बेवहाय अप्शन ए जायो द पोएट वुड नट इन्ट्रडिउस अन द बय। दा राइट एन्सारा जागोन अप्शन ए। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 जाहैबाय बेवहाय सोंदों। दा कुइसनखौ आं फरायबाय थालिया, फरायोब्ला भिडिअआ गोबां गोलाव जागोन, बेखायनो नोंथांमोना कुइसनजों बबे एन्सारा गोरोबदों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। दा कुइसन नाम्बार 2 नि राइट एन्सारा जाहैगोन बेवहाय अप्शन सिआ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 दङ। दा गुसुं गुसुं सोंथिखौ आं फरायनानै होनोसै। हाउ डिड द जुनियर एसिस्टेन्ट अफ द ल फार्म फिल वेन हि वाज सेन्ट टु सार्भ सुमन्स हिन्दों, बेवहाय द हेक ड्राइभारनिफ्राय होनाय जादों बेयो। दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन बेवहाय अप्शन बिआ जागोन। दा बेखौ जुदि हायाब्ला बेवहाय अरबो होबावनाय दङ, अब्ला बे अरनि जा बेवहाय होनाय दङ बेनि जा बे आन्डारलाइन दङ बे आन्डारलाइननि ओंथिया मा दङ, मा जागोन बेखौ सोंदों। दा बे जाहैबाय नैबे अप्शन सिआ जागोन। अप्शन सिखौ होब्लानो जाबाय नोंथांमोना। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 दङ। दा कुइसन नाम्बार 4 जाहैबाय बेयो सोंथिया सोंदों बेवहाय चुज द अप्शन डेट कारेक्टलि चेन्जेस द भइस अफ द गिवन सेन्टेन्स। दा नैबे आई कुक अल द डिजार्ट आइटेम सार्भ येस्टारडे। दा बेबायदि होनाय दङ। दा बेवहाय नैबे कुइसन नाम्बार 4 बे जाबाय एक्टिभआव दङ। दा एक्टिभआव थानायखौ नोंथांमोना बेखौ पेसिभ खालामनांगोन, पेसिभ भइसआव खालामनांगोन। दा रुल्सफोरखौ मोजाङै मोन्थिदोंब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैनो पेसिभआव लांनो हागोन। दा बेनि राइट अप्शना जाहैगोन, एन्सारा जागोन अप्शन ए जागोन, अल द डिजार्ट आइटेम सार्भ येस्टारडे वेर कुक बाय मी। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 दङ। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखायो कुइसन नाम्बार 5 खौ ब्रिलियन्ट साइन्टिस्ट थॉट ही वाज ग्रिफिन वाज रादार ए लवलेस पार्सन। बेवहाय दङ विच अफ द फलोइंग अल्टरनेटिव्स एक्सप्रेसेस द राइटार्स एटिट्यूड टु ग्रिफिन। दा बेवहाय हिन्ट दङ, मानिफ्राय लानाय जादों बेखौ फुटप्रिन्ट्स उइदाउट फिटनिफ्राय। दा बेयो बेनि जा राइट एन्सार बे जाहैगोन अप्शन सि, डिसएप्रुभेल बे जायो। आरो बेनि बादै नै अर दङ, बेखौ हायाब्ला बेखौ लिरनाय। होमबा ओरैबायदि नोंथांमोननि थाखाय मोनसे खाबु होदों देग्लायनि आनजादा, माने बेखौ हायाब्ला बेखौ नोंथांमोना फरायनानै मोजाङै लिरब्लानो जायो। आरो बेवहाय नोंथांमोना एन्सारखौ माने देग्लायनि जा पेपार बे माने नोंथांमोननि जा बे लेसनफोरनिफ्राय गोबां होनाय जादों, मेकिं खालामना होनाय जादों, डाइरेक्टलि माने होनाय जायाखै। लेसनखौ मोजां बुजिनो हादोंब्लानो नोंथांमोना बेफोर गासैबो सोंथिनि फिननायखौ मोजां होनो हागोन। दा बेवहाय कुइसन नाम्बार जा अर होनाय दङ बेनि राइट एन्सारा जाबाय अप्शन सि, अप्शन सिआ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 दङ। इन द टेल अफ कास्टार द ड्रागन हाउ इज कास्टार portrayed before the arrival of the
पाइरेट्स बेबो दङ दा बेनि राइट आन्सारा जागोन ऑप्शन ए बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7 आव दङ what does the boy feel when he loses the ball as mentioned in the ball poem दा बे जागोन ऑप्शन बी sad बे जागोन बेनिफ्राय नैयाव दङ आरो hey at the garden Rajbir cried excitedly but Pranjal did not share Rajiv's excitement why was it so दा बेबायदि सोंदों दा बेनि आन्सारा जाबाय ऑप्शन सी आ जागोन कुइसनखौ आं एक्सप्लेन खालामबाय थालिया नोंथांमोना एमसीक्यू नि आन्सारखौ नायलांबाय थादो बेनिफ्राय कुइसन नम्बर 9 नि जा आन्सार जागोन बे जाहैबाय पुट आउट बे ऑप्शन ए आ जायो माने सेम मिनिंखौ सोंदों बेवहाय जा आन्डारलाइन वार्ड दं बेवहाय एक्सटिंग्विश बेनि सेम मिनिंआ माबे जागोन बेवहाय पुट आउटआ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 10 आ दङ बेवहाय लैंग्वेज दङ बेनि जा आन्डारलाइन मिनिं सिनोनिम्स माने एखे ओंथि फोरमायनाय बे जाहैबाय ऑप्शन सी आ जागोन रिलैक्स बेनिफ्राय नेक्स्ट 11 नम्बराव दङ बेवहाय with reference to the chapter T from Assam what do you think is the speaker's tone in the quoted sentence you seem to have done your homework before coming दा बेनि राइट आन्सारा जागोन ऑप्शन सी बेनिफ्राय 12 नम्बराव दङ बेवहाय choose the correct option to complete the sentence माने she gave dash money माने नैबे जा ब्लेंक दङ बेवहाय नैबे मोनब्रै ऑप्शननि मादाव बबे होयोब्ला राइट आन्सार जागोन बेखौ सोंदों गोरोबहैगोन आरो बे सेन्टेन्सआ बे जाबाय ऑप्शन ए द लिटिल ओमफ्राय 13 आव दङ लिना इज बेवहाय आरो मा जागोन बे ब्लेंकआव बे ऑप्शननिया जागोन मोर बेनिफ्राय 14 आव दङ 14 इज द राइट आन्सार बेयो जागोन ऑप्शन सी खौ होनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेवहाय बेनि जा और बे औरनि आन्सारा जाहैबाय ऑप्शन सी आनो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 15 आव दङ बेवहाय बे जाहैबाय on receiving the letter from the postmaster Lenso did not seem surprised because बेनि जा राइट आन्सार he was confident of receiving a reply from God ऑप्शन बी आ जायो बेनिफ्राय 16 आव दङ 16 इज द राइट आन्सार बे जागोन ए हेलस्ट्रम माने कुइसनखौ आं फरायबाय थायासै फरायबाय थायोब्ला माने गोलाव जागोनखाय फरायबाय थायाखै आरो एक्सप्लेन खालामबाय थानायबो जायाखै आङो नोंथांमोना जिहेतु लेसनखौ एक्सप्लेन खालामबा गोबां माने लेसननि सिङाव हाबनांगौ जायो बेखायनो आं एक्सप्लेन खालामनो सानाखै बेवहाय एमसीक्यूनि आन्सारफोरखौल' नोंथांमोना नायलांबाय थादो बेनिफ्राय कुइसन नम्बर 17 नि जा आन्सार बे जागोन ऑप्शन सी आरो बेखौ हायाब्ला 17 खौ हायाब्ला बेवहाय और होनाय दङ दा औरनि राइट आन्साराबो जागोन ऑप्शन सी आनो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 18 आव दङ बेवहाय जा आन्डारलाइन होनाय दङ बे आन्डारलाइननि मिनिंखौ सोंदों बे जाबाय ऑप्शन बी आ जागोन राइट आन्सार बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 19 बे 19 आव बेवहाय सोंदों दा बेनि इन द पोएम एनिमल्स द पोएट क्लेम्स दैट ही कैन लिव विथ सोरजों माने बेयो थानो थाखाय माबा खालामदों क्लेम खालामदों दा बे जाबाय ऑप्शन डी एनिमल्स जागोन बेनिफ्राय 20 इज द राइट आन्सार बे 20 नि राइट आन्सार जाबाय ऑप्शन ए he was put behind the bars बेखौ हायाब्ला आरो और दङ औरनाबो माने राइट ऑप्शनानो ए आनो जायो दा नोंथांमोना मोनसे नोजोर होदों जानांगौ जा और थानाय बे औरनि आन्सारा माने ए बिनि सिगाङाव जा ए दङ बेनि औरनि फिननायाबो बेनो जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों दा एन्सारफोरा बेबायदि एसे माने बुजिनानै लिरदोंबा नोंथांमोना बेबायदि रोखायै लिरनो हागोन आरो मार्क मोननो हागोन दा बेनिफ्राय नैयाव जाबाय स्टेटमेन्ट बेस कुइसन बे जाहैबाय बेनि जा राइट आन्सार बे जागोन ऑप्शन बी आ जागोन स्टेटमेन्ट 1 आ जाहैबाय फल्स आरो स्टेटमेन्ट 2 आ जाबाय ट्रू बेनिफ्राय नेक्स्टआव दङ कुइसन नम्बर 22 दा बे जाहैबाय ऑप्शन सी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 23 दा बे जाहैबाय ऑप्शन ए आ जागोन रियलाइजेसन जागोन बेनिफ्राय 24 आव दङ बेयाव फिल इन द ब्लेंक खालामनो होदों दा बे जाबाय सोल्ड आउट जागोन ऑप्शन ए बेनिफ्राय 25 आव दङ बेवहाय ऑप्शन बी आ जागोन आन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 26 आव दङ बे जागोन ऑप्शन ए आ जागोन रिपर्ट कनसार्निं साम न्यू मिसाइल बेनिफ्राय बेखौ हायाब्ला अरनि आन्साराबो बेनो ऑप्शन ए आनो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 27 आव बेवहाय मोननै फिल इन द ब्लेंक दङ दा फार्स्ट ब्लेंकआव जागोन डेमोक्रेटिक जागोन बेनिफ्राय एन
बिथिंजा उननि मोनसे ब्लेंक थानाय बे जाबाय नन रेशियेल बेनिफ्राय 28 आव दङ बेवहाय बे खालामनो दं कम्बाइन सेन्टेन्स खालामनो दं बाथ्राखौ माने दाजाबनांगौ he has no strength he has no intelligence दा बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी he has neither strength nor intelligence बेनिफ्राय 29 आव दङ बे 29 नि जा राइट एन्सार बे जाबाय अप्शन ए जागोन फिल इन द ब्लेंकआव दा गिबि ब्लेंकआव जाबाय बे जागोन फार्स्ट ए आ ए नाम्बारनि आरब्स बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ और दा ग्रीक्स बे जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 30 नि जा राइट अप्शन बे जाहैबाय अप्शन सी आ जागोन ओमफ्राय नेक्स्ट 31 आव दङ बेवहाय प्रिपोजिशन फज'नांगौ बेवहाय दा फार्स्टआव बेवहाय इन जागोन इन द लं रान इट इज इम्परटेन्ट टु लिसन टु अप्शन ए जागोन लिसन टु आवर instincts before taking a major decision बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 32 नि जा राइट एन्सार बे जाबाय नेरेसननिफ्राय फैदों माय फ्रेन्ड से टु मी हैव यू हैड योर लान्च दा बेनि जा राइट एन्सार अप्शन ए आ जायो माय फ्रेन्ड आस्क्स मी इफ आई हैड माय लान्च बेनिफ्राय 33 आव दङ बे जाहैबाय टेक कुइसन खालामनाय ही इज ए टीचार इजन ही बे जागोन अप्शन डी बेनिफ्राय नेक्स्ट 34 आव जादों बेबो टेन्सनिफ्रायनो फैदों द ट्रेन बिफोर वी रिच द स्टेशन बे जाबाय अप्शन सी आ जागोन हेड लेफ्ट बेनिफ्राय 35 आव दङ 35 नि जा राइट एन्सार बे जाहैबाय एपार्ट्रेट बे जागोन अप्शन बी आ जागोन बेनिफ्राय 36 आव दङ 36 आव बेवहाय अप्शन डी आ जागोन मेटाफर बे जागोन ओमफ्राय 37 नि जा राइट एन्सार बे जाहैबाय ग्रेटिट्युड ओमफ्राय नेक्स्ट 38 आव दङ बे जाहैबाय द फेल वाज वाइड एज इफ कभार्ड विथ सोल बेनि जा एन्सार राइट एन्सार बे जाहैबाय अप्शन बी स्माइल बेनिफ्राय नेक्स्ट जाहैबाय 39 आ बे स्टेटमेन्टनि कुइसन जादों बेवहाय दा बेयो मोननैबो कारेक्ट स्टेटमेन्ट 1 आबो कारेक्ट आरो स्टेटमेन्ट 2 आबो कारेक्ट बेखायनो अप्शन ए आ कारेक्ट बोथ स्टेटमेन्ट 1 एन्ड स्टेटमेन्ट 2 आर ट्रु बेनिफ्राय नेक्स्ट 40 आ दङ बेवहाय 40 आव सोंदों इन द पोएम आमान्डा व्हाट इज द आमान्डास प्राइमारि डिजायर माने प्राइमारि जा लुबैनाय बे लुबैनाया मा बेनिया आमान्डानिया बेखौ सोंदों दा बे जाहैबाय अप्शन बी टु बी एलोन एन्ड फ्री माने हारसिङै थानो लुबैनाय आरो उदाङै थानो लुबैनाया जाबाय आमान्डानि प्राइमारि डिजायर बेनिफ्राय 41 to 42 बे जाहैबाय मोनसे कम्प्रिहेन्सन होनाय जादों बेवहाय दा बेवहाय नोंथांमोना बे पेजेसखौ नैबे जा पेज होनाय दं बेखौ फरायनांगोन मोजाङै आरो फरायनायनि उनाव जा एन्सारा गोरोबदों मिनिंफोरा बेरखांहैदों बेखौ लिरनांगोन दा 41 आ जाहैबाय दा वाट्स द स्काई व्हाट डिड लेन्सो डु थ्रु आउट द मर्निं बे जाहैबाय अप्शन बी आ जागोन आरो एन्सारा वाट्स द स्काई बेनिफ्राय 42 दङ बेयाव क्रेशनि मिनिंखौ सोंदों आन्डारलाइन जा वर्ड दङ बे जाहैबाय एन्टोनिमखौ सोंदों बेयाव क्रेशनि एन्टोनिमा जाहैबाय बटम क्रेश माने बेवहाय थिखिनिखौ बुंदों थिखिनिनि उल्था सोदोबा मा जाहैबाय बटम जाहैबाय बेनिफ्राय कुइसन नाम्बार 43 to 45 बेयावबो मोनसे पेजेस होनाय दं दा बेखौ फरायनांगोन नोंथांमोना फरायनायनि उनाव नैबे कुइसनफोरा फैदों बेवहाय 43 आव बेवहाय एरेन्ज खालामनाय दं एरेन्ज द फलोइं इभेन्ट्स फ्रम रबीन्द्रनाथ टेगर लाइफ क्रोनोलजिकेलि माने क्रोनोलजिकेलनि ओंथिया बेनो माने मोनफानि उनाव मोनफा ओरै साजायनो होदों आरो बेवहाय दा फार्स्टआवनो बेवहाय he was awarded the Nobel Prize for Literature दा बेखौथ' बे मोनथ'वाखै दा गिबियाव नोंथांमोना बेवहाय 2 आ जाग्रोगोन बे अप्शन 2 आ जाबाय फार्स्टआवनो जाहैबाय बेनि जा सोमजिनायफोर he was born as the 14th child of नैबे जा देवेन्द्रनाथ ठाकुर दा बे जायगायाव फार्स्टआव जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैगोन बेनि उनाव बेयो थांदोंमोन he first visited Europe in 1878 बेनिफ्राय 3 आ फैगोन he came to England बेनि उनाव लास्टआव नोबेल प्राइज बे एवार्ड मोननाया जागोन लिटारेचारनि थाखाय बेनिफ्राय बेवहाय दङ दा बेखायनो 43 आ माबे जागोन दा अप्शन ए आ जागोन 2 4 3 1 बेबायदि क्रोनोलजिकल अर्डाराव नोंथांमोना एरेन्ज खालामनांगोन अप्शन ए आ कारेक्ट बेनिफ्राय 44 आ दङ वाइ डिड रबीन्द्रनाथ टेगर उइथड्र फ्रम द स्वदेशी मुभमेन्टखौ मानो रबीन्द्रनाथ टेगरा उइथड्र खालामदोंमोन बा बोखांना लाफिनदोंमोन आरो दा बे जाबाय अप्शन ए बिकज इट हेड टार्न भायलेन्ट जानो नागिरनायखाय बेयो बोखांना लाफिननाय जादों रबीन्द्रनाथ टेगरा
बेनिफ्राय 45 दङ वाज दा रबीन्द्रनाथ टेगर कन्टेम्परारि राइटार इन बेंगल जा रबीन्द्रनाथ टेगरनि जा कन्टेम्परारि राइटार्स बेंगलाव थानाय बे सोरमोन दा बे जाबाय अप्सन ए बंकिम चन्द्र चेटार्जिया जायो दा बेखिनिया जाहैबाय दिनैनि जा इंराजि आयदा इंराजि साबजेक्ट दंमोन बेनि MCQनि फिननायफोर दा फरायसा बिथांमोना सोरबाफोर जुदि दिनैनि मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन बिथांमोना गावबा गावनि सोंथि बिलाइखौ बेखेवनानै बेनि जा गेबें फिननाय बेखौ नागिरनानै लानो हायो आरो बेसेबां बे MCQ बेसेबां मोनखो नोंथांमोना 45नि मादाव बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो आरो बेनि बादैबो नैबे जा थियरि आयदा सेक्सन बि निफ्राय थानाय माखासे बेवहाय सोंथि दङ 2 नाम्बारनि बेथिं लेटार दङ बेनिफ्राय बिदिनो दङ दा बेफोराव नोंथांमोना बेसेबां मार्क मोनखो नैबे थियरिखौ लोगो नांनानै आरो MCQ लोगो नांनानै थामहिनबा नोंसोर गासै इंराजि आयदायाव 100नि मादाव बेसेबां मोननो हागोन 90 बेनिफ्राय 10 मार्क्सआथ' बे एक्सट्रा जाहैबाय 90नि मादाव बेसेबां थागोन नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो स' फरायसा लोगो नोंथांमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोबां हेफाजाब मोनदों आरो बिदिनो फैबाय थानाय जायफोर होनो गोनां दङ नोंथांमोना आनजाद दा बेफोर आनजादफोरखौबो नोंथांमोना मोजाङै खालामनो नाजा आरो बिदिनो बे फैबाय थानाय जायफोर आनजाद दङ बेनिबो नोंथांमोना MCQफोरखौ मोननो हागोन दिनै बेखिनिखौनो होथ'नाय जाहैबाय उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं